दायो बिटिआरनि मानगोनां चिफ सारा सफैबाय नै ओमफ्राय बेजों लोगोसे नै बियो 1 नं लंथिबारि ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै सिद्दा थाङोब्ला मडेल कलेज जानानै ओरै खैलामैला मोनहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय राइट साइडजों थाङोब्ला 2 नं लंथिबारि नांलांबाय दा बेबायदि आरो ओमफ्राय बेयावहाय मोनसे लामा जादों नै बेखौहाय माने फिथा हास'नायजों बेखेवसिगोन दा बेयावहाय टाइल्सनि मोजां लामा जादों आरो दा बेखौबो माने बेयावहाय कन्डिसन दं मोनसे बेयावहाय फिथा हानायजों महिलाफोर दं नोंथांमोनखौ बयबो बेखेवसिगोन आरो गोथार प्रग्रामावहाय बरायबाय दा देरि खालामा हसिया जोङो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ जों गांसे आर'नाइजों मान बावगोन अन्नानै बयबो आफाखौ लोगोसे बिथांनिनो पलिटिकेल सेक्रेटारि माधब सेत्री सारखौबो गांसे आर'नाइजों जों मान बावगोन लोगोसे जोंनि 19 नं सिडली चिरां समष्टिनि मानगोनां बिधायक श्री जयन्त बसुमतारी सारखौबो गांसे आर'नाइजों जों मान बावगोन साबायखर थाबाय जों देरि खालामा हसिया लोगोसे जोंहा एक्स एमएलए सार दङ बिथांनोबो जों गांसे आर'नाइजों जों बिथांखौ मान बावगोन डी बसुमतारी रन्दी बसुमतारी आचार हामबायसै लोगोसे जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टखौबो गांसे आर'नाइजों जों मान बावदिनि लाखादो हजोंहाय दे जों देरि खालामला जोङो दा जोङो प्रमद बर' सार जोंनि बिटिआरनि सिएम सारनि थ्रुयैनो जोंनि बे लन्टिबारि जों बे लामाखौ आइसिबिपि बे लामाखौ जों बेखेवगोन दा अन्नानै हेफाजाब होनो थाखाय जोंनि लिडारफोरखौ खावलायनाय जाबाय अन्नानै बयबो आफाखौ साबायखर नारिखल हरदो ओरैहाय जय प्रमद बर' सारनि जय प्रमद बर' सारनि जय प्रमद बर' सारनि दा बियो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय बान्दोगुरि गामियावहाय बेयावनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बेमै दलै बरायदों मानो होनना बुङोब्ला बेयावहाय मोनसे ब्रिज जादों बे ब्रिजखौ माने बिथांमोना मोननायनि थाखाय खुसिजों बेबायदि बरायदों आरो ओमफ्राय दा बेयावहाय मोनसे कन्डिसन दं बेखौ माने बेखेवसिगोन आरो जों देरि खालामला जोंनि बिटिआरनि सिएम सार बरायबाय लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ सार आर'नाइ गांसे अननायजों मान बावनाय हिसाबै जोङो गथायगोन अन्नानै बयबो आफा खुमना हो लोगोसे जोंनि बिटिआरनि एमसिएलए पलिटिकेल सेक्रेटारि जोंनि सेक्रेटारि माधब सेत्री सारखौ थाबाय आरो सासे जाबाय साब्रै सिगांथ' मोसाग्राफ्रा सिगां जा मोसाग्राफ्रा सिगां गेदेर गेदेर जोंनि आइजोफोर ओरै फैदो गांसे गांसे आर'नाइजों बावबाय ओरै फैदो ओरै साइडआव थादो दे साइडआव थादो ओइ मा जाखो माइगा मा जाखो माइ बन खालामनो ना जोंनि महिलाफोरखौ बे फिथाखौ दे हम दे जै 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 आरो होबाव बास दे सेत्री नारेंखल दं हायदो बाबु ओइ राइस नै बै बोखारनोसै नों ओरैबो नाव सासे ओरैबो सासे दे दालाङा जासिगोन दा बेखेवबाय नै दालाङा जासिगोन प्रमद बर' सारनि दा नैबे दैखौनो ब्रिज होनाय जासिगोन नायनानै लादो नै दा बिराद खस्थ' मोनोमोन आरो बिथांमोना दा बिराद गिदिर देरोमोन बे दैया दा बेखौनो माने
ब्रिज होनाय जासिगोन आरो नै औवानि दलं दंमोन दा टेम्परारि दा बायजोब्बायमोन नै दा बेखौनो होनाय जासिगोन आरो ओमफ्राय नै ओरैनो बम गावनायजों बरायदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओमफ्राय बेल' नङा नै बेनिफ्राय थांनानै मोनसे दंबावो थाइस'बिलाव दा मोननै ब्रिज आरो ओमफ्राय हाजो मावरियायाव दं दा फाइनालि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा सफैबाय नै मावरिया हाजोआव नायनानै लादो ओमफ्राय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेबायदिनो आर'नाइजों बरायनो नायदों ओमफ्राय बेमाइ दलै दङ नै नायनानै लादो दा सफैबाय नै ओमफ्राय लामाफ्रा बिराद मोजां बानायबाय आरो मथा मथि ग्रेभेल गारनानै होजोबबाय ओमफ्राय नै सफैबाय दा आखाइ सुनानै होबाय नै ओमफ्राय आर'नाइजों बरायबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आखाइफोरखौ फुगारनानै होबाय मोखांखौ फुगारना नायदोंमोन आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय दा बयबो खुसि जादों मानो होनना बुङोब्ला बेवहाय 30 कौटिनि स्लुइस गेटखौ मोननायखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो माने गोसोआव माने रंजानाय मोनदों दा बे मावरिया थाख्लाय बान्दोजोंनो गोबांथार गामि ओनसोलाव दै थिखांनानै लांनानै माइ गायनो गोनां जायोमोन ओमफ्राय बेबायदिनो बोसोरावनो बिथांमोना गोबांथार बान्दो ओंखारनो गोनां जायोमोन खमैनो 20-22 बार बेफोरबायदि ओंखारनो गोनां जायोमोन ओमफ्राय दा बेखौहाय होनाय जासिगोन नै मावरिया बान्दो थाख्लायावहाय स्लुइस गेट दा बेबायदि बरायनानै लाबोबाय नै नायनानै लानो हागोन नै दा फैगासिनो दङ ओमफ्राय मोसानायजों बरायनानै लाबोदों दा नायलांनो हागोन आरो नै बेयावहाय माखासे बेफोरबायदि न'फोरबो लुनाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जायगाफोरखौ क्लिन खालामजोब्बाय ओरैबायदि नेचारेल जायगा आरो मानो होनना बुङोब्ला खाथियावनो फरेन कान्ट्रि नांजाबनाय जायखौ बुङो भुटान कान्ट्रि बियो माने एटाच बेयावनो आगानै सोजोबनो मोनो मानो होनना बुङोब्ला बे साखाथियावनो मोनसे भुटान कान्ट्रियावबो टाउन बानायगासिनो दङ बिल्डिं बानायगासिनो दङ ओमफ्राय बेजों एटाच नैबे स्लुइस गेटआ जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय गोबांथार इन्टेलेक्सुयेल नेताफ्रा सफैबाय आरो मानो होनना बुङोब्ला बेवहाय बिटिआरनि EM GM MLA MCLA चिफ गासैबो सफैजोब्बाय दा बेखौहाय फोथांनायजों बेखेवसिगोन बेयावनि फाउन्डेसनखौ दा बियो 30 कौटिनि बाजेट आरो दा नायदो नै फिथा हास'सिगोन बिटिआरनि CM प्रमद बर' सारा नायनानै लादो नै दा सिगाङाव आर'नाइ सोनायजों बरायनानै लाग्रोदों दा फिथा हास'सिगोन जायगाया ओरैबायदि नेचारेल हाजो हाला सारि सारि दै ओरैबायदि मोजां आरो नोंथांमोनाबो निस्सय मालाबानि समावहाय नायफैनो हागोन नै बेखेवबाय नायनानै लादो नै मावरिया बान्दो नायनानै लादो ओमफ्राय जायगायाथ' आरो ओरैबायदि समायनाखा होननानै फोजोबनो हाखाया बेबायदि आरोखि नै दा MLA जयन्त सारखौबो आर'नाइजों बरायदों दा बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्रा बेयाव लोब लोब फैदों आरो नायनानै लादो माखासे बान्दो मुथिनिफ्राय बेबायदिनो जानाय लोंनायनि बेबायदिनो बेब'स्थाबो खालामनानै होनाय जादों जेरै दाउ खासि अमा दिसि आरो बेफोरबायदि ना ओंखाम माइब्रा फिथाइ सामथाइ प्रटिन आरो बायदि रोखोमनि आयजन खालामनानै दोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे 5 तारिख बेयावहाय मैसो मानै बुथारनाय जागोन बिथांमोना खुसिजोंनो दा बेयावबो जायफ्रा जाहैनो गोसो बिथांमोना माने जाहैनो हागोन आरो मावरिया बान्दो थाख्लायाव मावरिया हाजोआव आरो दा एटाच मावरिया हाजो बै ग्रिन नुहुरनायानो मावरिया हाजो जाहैबाय नै नायनानै लादो
बसुमतारी बिथां, MLA जयन्त बसुमतारी बिथां, MCLA माधव सेट्रि बिथां, लोगोसे जोंहा बाहागो लानो हानाय ex-MLA सन्दीप बसुमतारी बिथां, जोंनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि लोगोसे निसिमानि आगोलनि MCLA निर्मल ब्रह्म बिथां आरो जोंजों बाहागो लानो हानाय SSB अफिसार बिथां, लोगोसे रायजो राजा नोंथांमोन दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाया जाजेनबाय आरो बे बान्दो लुनायनि हाबाफारिया थाबैनो जुरिगोन आरो रायजो राजाफोरजों सानसे बेवहायनो फैनानै मोजाङै मिटिं खालामगोन आरो बै मिटिं खालामनाय समाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि बायदिसिना जेंनाफोरखौ मोजाङै सावरायगोन। आङो MLA बिथांखौ खावलायदों जे सानसे खाथिनि रायजो राजाफोरखौ जोंहा ब्लकजों गासैबो लोगो नांनानै लिंजोबो आरो बेवहायनो जोङो बायदिसिना आबादनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंनाफोरखौ जोङो गासैखौबो सावरायगोन आरो बेवहाय MLA बिथाङा जाहैयोबा पिकनिकबो जागोन आरो बयनिसिमबो साबायखर बावबाय।